गिबि गिबियावनो नैबे समाव गासैनिसिमबो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जाना गाहाम हामलायनायखौ जासिबाय। जोङो बे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे एस'सिएशना थांनाय 2019 मायथाइयाव जों जोनोम मोन्दोंमोन आरो बेनिनो गुबुन गुबुन जिल्ला दाफुंनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो थिग बेबायदिनो जोङो दिनै काजलगाव आरो बिजनी साब डिभिजनेलखौ लानानै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दिनै दाफुंनाय जादों आरो बेवहाय बिबानगिरि हिसाबाव आफादगिरि महराव जोंनि गेजेराव जों मोननो हादों बिथां दानेल वारि बिथांखौ आरो गाहाय नेहाथारि महराव जों मोननो हादों बिथां मोगथां बर' बिथांखौ बिथांमोनजों थामहिनबा बिथांमोनखौ लानानैनो जों नैबे समाव चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दाफुंनाय जादों। गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनबो दङ। दा बिथांमोनजों बा बिथांमोननि जिखिनि टीम बे टीम स्पिरिट जेन इयुननि समफोराव जेन मोजाङै मावफुंलाङो आं बेखौ गिबियावनो मिजिं थिखाग्रोदों। नैबे समाव जे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे दाफुंनायनि गुबै थांखियानो बेनो जे जोंनि गेजेराव खौरांगिरिफोरा इउनिटि थानांगौ बा खौरांगिरिजों खौरांगिरि जे खौसेथि बे खौसेथिया थानांगौ बेखौ जों बे थांखिखौ लानानै जों दाफुंनाय जादों। गोबांनि समाव जों नुनो मोनो जे खौरांगिरिजों खौरांगिरि फोनांजाब जोंनाव थानो नागिरा आरो गुबुन फारसेजों माबा मोनसे जुदि जेंना जायोब्ला जेंना जुदि नुजाथियोब्ला बेजों बे मददआ जेन नैबे एस'सिएशननि गेजेरजों जे जालायो बा नैबे एस'सिएशननि गेजेरजों जे फोनांजाबा जायो आरो खौसेथि जेन थायो जायखिजाया खैफोद जुदि फैयोब्ला बैफोराव जेन गसंथानो हायो जों बे थांखिखौ लानानै बे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंनाय जादों। गुबै थांखिफोरा बेनो जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिया जे गुबुन गुबुन समाव नैबे खौरां बिजोंआ बर' माहारिनि गेजेराव गोबां बिहोमा होनायखौ जों मोनदांदों आरो गुबुन गुबुन समाव जे रायजो राजाफोरनि खैदां खैफोदखौ बा बिथांमोननि जे गोसोनि बाथ्रा गोरबोनि बाथ्रा बर' माहारिनि जे बाथ्राफोरखौ जे बुहुमनां खालामनो थाखाय दैदेनगिरिफोर मिथिहोनो थाखाय सरकारनो मिथिहोनो थाखाय जे बैफोर निउसफोरखौ जे पाब्लिश खालामनायाव नैबे खौरां बिजोङा गोबांनो मदद होदों आरो थिग बेबायदिनो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव जोंनि चेनेलफोरा दङ आरो बेखौ नोजोर बोनानै गासैखौबो जे इउनिटियाव थायो बा खौसेथियाव थायो बेफोर थांखिफोरखौ लानानै जों बेखौ दाफुंनाय जादों। जोंहा माखासे माने डिसिप्लिन दङ जों बे गौथुमखौ सालायलांनो थाखाय जोङो माखासे माने जे नेमखान्थिफोर दङ बे नेमखान्थि बायदियै